लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय थालायबाय आरोना आंनि समायना ब्लगाव लोगोफोर ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना होलांलायदो ओमफ्राय नै दिनैनि ब्लग भिडिअआ मा होनो औवा दाननो फैदों लोगोफोर औवा गोरान बिराद दं आरोना बारिथिङाव ओमफ्राय औवा दाननो फैबाय ओंखाम जाहांनोखो ओमफ्राय बेलेगावबो थांनोबो लादोंमोन ओमफ्राय गगामुगाव थांनांगौमोन आरो ब्लग लाफुबाय थानायावनो जोंना दखानाव मानसि फैना थांनो गोनां जाबाय बोराया हौवानि हारसिं दाननो होबाय एमबारे सान्दुङा एसे गरम जाहांबाय माथो लोगोफोर ओमफ्राय आयौ मा हादो गावासो आयौ औवाखौ हाफायनानै दोनबायनो ओमफ्राय गगामुगाव थांनांगौ दंमोन आरोना जोंहा लोगोफोर दाखालि मेचिन लांनाया जेराव मेचिन लांनाया मानसि थाङाबा बानायना दोनानो ओंखायनो थांगोन आं ओमफ्राय माबा गारि बन्द' ना मा होनदो गारिफोरानो माने खाराखै आरोना बेनि थाखायनो दिन थांनाय जादियासै दा बन्द'खौनो दानबाय ओमफ्राय नै लावाबो लोगोफोर तेल्ला थायना दं नै तेल्ला थायना दं ओमफ्राय नै फिसा बोरमाया उन्दुना दंमोन मेंगाबाय खोमा आदार जाहोदो आरो ओमफ्राय नै आयु हाफायबाय बाला ओमफ्राय सायबिदो जिउआव थागोन बाला बोरैबा गिलु बालुनो नै गोबां माखाया तिरान दंजोबथारो आरोना फाइनालि ओमफ्राय जों दा बेखौ दाननो फैबाय दाननो फैनायावनो दखानाव मानसि लेंहरना होबायना थांनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय आथिङाव हाफाना लागोनबो नै आथिङाव मावथिया नै जोंहानि मावथिया नै बिथाङा मावगासिनो आरोना ओमफ्राय दा आंबो एसे हेल्प खालामनोसै बिदांगो आंगो हास'ना होनोसै ज'खौ मस्त बिराद दं आखना बिराद दं आरोना ओमफ्राय दा मा भिडिअ देखायलांबाय थानो नोंथांमोननो नै बना बिराद दं गोरान गोरानना मेंबाय लोगोफोर जोंहा बन दाननानै नै एकदमबारे सिखा खर' जि बुथुवा गोजा ओमफ्राय नै बोरमाफोराबो उन्दुफैलाजोब्बाय एकदमबारे मालाय गावबागाव जिरायजोब्बाय आरो ओमफ्रायो दसे मेंनायनि जोंहा नै फ्रेस जानायनि बे जोंहा पात्ता गैया ओमफ्राय फ्रेस जानायनि नै जोंहा लाना फैबाय आरो एकदमबारे गरम मोनदों नालाय ओमफ्राय लोंनोसै आरोना बेखौ ओरैनो नै बेखौ लोंनोसै जोंहा पात्ता गैया ओंखायनो बना हेब्रे देब्रे बिराद दंथारो आरोना ओमफ्राय गैया औवा बारि सिङाव नै जि माबायदिखा इयाव हेबला हेबलि दंजोबो रांलुगोन राथुर जाबाय लाबोग्राया आंमोन मालाय गावसासो सिगां लाबोग्राया बेनो लोंजाग्राया बेनो मा नाम सम्पा नाम मालाय केम्पास होनो केम्पा आं मोजां मोनाखै खिन्थु बोरमाया जि फैलाजोबखाबाय जि मेंबाय खोमा गोथाव मोनदों आं बोरैबासो मोनदों साबाबा ग्रु मालाय गेस मोनफैलायदो गेस ओंखारदो ओमफ्राय नै आंहासो लाबोग्रा आंहासो लर माबा जाबाय आरो लाथा जाबाय आरो इसोर मोनदों खाबाथ' बबाव मोनदों दैनि गग' लोंखांबायानो ओमफ्राय जि मेंखाबायना जि गरम मोनथारदों उन्दुनोसो ओंखारलायबाय रोसोनो हराव मैया जि खामानि मावदों होमबाबो माने खामानि मावबाबो 11थायावसो उन्दुलांदों ओमफ्राय दा जि रोसो नांसोदो र' लोंग्रोथोबा बे नै लोगोफोर लागावबाय आंबो आफा बिश्वकर्माखौ लानानै नामखौ गाबज्रिनानै आंबो हास'नो एकदमबारे रेडि आंबो हायो लोगोफोर हाया नङा एसे हासाबो देखायदो साननाङा लोगोफोर आङो हाखायो आरोना दानखायो बनबो सिनो मोनो एसे एनै फोरखौबो हास'यो एसे हौवाखौ हेल्प खालामबाय आरोना नङाबा बेबोथ' मेङो नालाय ओमफ्राय जोंहाना हेस्लुबेट सोनायलांबाय खर'खौनो मालाया लांना दोनहैनानै एकदमबारे बिराद बुथुवा खालामना दोनफैदो लोगोफोर एकदमबारे उनाबो मायाबो हाबाबो जाया गोबौबासो मोजां जायो नालाय ओमफ्राय दा आङो बिदिनो थसे हानायानो बिराद रोजाथारना जायाबो जाया गिदिं हानांगौ नालाय थाब जायाखै एकदमबारे नै जाया होथारदों मेचिन बायदि दांथारदों माथो आंलाय मेचिन बायदि आंनावबो मेचिननि बायदि दङ एसे नै लागाव मेचिनानो हास्लाबलायलासो ओरैबायदिनो ओमफ्राय दा गोबा थाब जायो आरो रोजाथार आरोना बिराद रोजा ओमफ्राय दा हाबाय थाथोंसै हायिनि गारा हारबाय आङो मेंगुजोब्बाय देनजार मेंखायो हाबाबो थिगखागोन लोगोफोर बेबायदि मालायना बोलोआनो ना खोमा ओमफ्राय एर'प्लेनाबो मा जादो फुंनिफ्रायनो खारो एर'प्लेना दाबायदि समाव ना बोरमायानो बेस्रा जि मेंबाय हांथोनो बेस्रा
इसे मावजोब्बाय ओमफ्राय बोरमायाबो मेंबाय मानसियाबो थिगसे मेंखाबाय बेव ससे थांलाय फैलाय जाबाबो ओमफ्राय दिनै दखानाबो मा जादों थांलाय फैलाय लेंहर जागासिनो आरो थांलाय फैलाय जागासिनो एकदमबारे ओमफ्राय जि मेंबाय ओमफ्राय नैबे बनखौ दा गथायैनो लांना दोनहैनोसै आरो आङो ना गथायैनो लाना दोनहैनोसै ना गथायैनो लाना दोनहैनोसै जि अर सायोलै लोगोफोर जोंहा बनानो जामलाय लांबाय आरो अर सायै दा लांना दोनहैनोसै आरो बारानो जि मोजां खोलो नांगासिनो जि बावसियालै आंबो नै एकदमबारे दाखालि मंगलबाराव मा होनो आङो बोग्रि लाबोदोंमोन आरोना बाथौ मन्दिरनिफ्राय हाननानै लाबोदों ओमफ्राय नै बहा सोना दोनो एकदमबारे बावनानै दिनैसो गोसोखांबाय आरो दिनै सानब्रै सानबायानो जालाय लांबाय आरो ओमफ्राय नै एकदमबारे बाथौ लेखा सोग्रा पलिथिनावसो सोनानै लाबोबावदोंमोन आरो नै जि फाग्लिखाय नै बोग्रियानो गोमोन जालाय लांबाय एसे गोथांसोमोन जि फाग्लि गोसोखांना एकदमबारे बावनानै थादों आरोना गोथाव जानाय लोंनाय जाबाय थानानै बेखौसो जानो बावनानै थादों आरो बेबायदि फाग्लिखा ओमफ्राय नै दा आं बख'ना लानो र' एकदमबारे नै दोनग्रा खुलिनो नागिरदों खुलिनोबो हाबावासो फिसाजोनि सनानि बाकसाव नै दोननो लाबाय आङो मालाय स्कुलनि टिफिनसोमोन आरो ओमफ्राय दा इयाव दोननोसै नै गोलैलायलांबायबो नै बारा बुरजा नङा आरो नै जि बावसिया जानो गोनांखौनो बिदि बावनानै थायो इमान सान्दुं थांबाय ओमफ्राय दिनैसो बोरैबा गोसोखांनायावनो गोखै जानो गोसो जादों मोनायावनो बेखौ गोसोखांनानै ओमफ्राय दा मोनजामारसिगोन आरोना जानोसै दा संख्रि बानलु लगायनानै गोथावनो मासे बावनो लेखायाबो आलाय सिलाय बावसो आंना बाकसा कागज दोनग्रा सोरबाफोर लांनो गोसोबा इनिफ्रायनो लांनो हागोन आरो ओमफ्राय दा जानोसै गोसो होना गस्ला बानायनायदोंमोन नै लोगोफोरा आंना एकदमबारे फिसासो जादोंना जायाखै मिन्थिया नोंथ' बानायगोन र' आं ओइखौसो सिखायग्रोदो नै जानो जादोंना जादियासैथाय नै ओमफ्राय नै बिखानिमोन आरो दासो सिखायनाय नालाय लोगोफोरना बोरैथो जाबावगोन एसेथ' इमान थाबनो रोङाना सिखायाखैबो मायाखैबो नै नायलाय एकदमबारे बिखानिया नै माबायदि जानानै दङ बेखौ उल्था सुना लानानै नै माबायदि उल्टा मडेल ना ओंखारजोबाखै आरो ओंखारजोब्बाथाय नुगोन नोंथांमोना ना माबायदि स्टाइलनि जायो आंना खामानिया नै लोगोफोर एकदमबारे धुलि बालि दै होनासो सिबनोसै आं नै ओरैबायदि बाला माने दुफुसो आरो नै खिनिया सेस सुजोबखानांगौ आरो नै अबस्था गैया लामासिम होखानांगोन बायदि जानानै दङ दहय बिलाइ दाननायाबो एसे गाज्रि जाना दं ओमफ्राय जोंहाना एक्टरा बहा थांखोथाय आं नागिरनो मोनाखै नागिरहैनांसिगोन र' बहा दंहैयोथाय नागिरहैनो दा उन्दुनासो दं खोमा लोगोफोर दै नागिरनिखौ सिरि उन्दुखुमानानै थायोबोला आया माथो मानसियानो गैया बहा खारखो आइ मानसियानो गैया लोगोफोर बहा खारखो आइ हामदानिनो बहा खारखो आंखौ ब्लद गारनानै एकदमबारे गस्ला सुनो सिखायदोंमोन आं लोगोफोर हासिनानै एसे सुबायबो आरोना रोंदों माथो आन्दाज लानानै हानानै गस्लाजों माने सुनानैसो हादों आरो आइया मानसिया गैया जोंहानो मानसिया बहा खारखो आइ एसे फाल्थु मानसिलै बबेयाव ब्लद गारना खारखो ओमफ्राय दा सिथ्ला लामासिमसो दै होग्रोना लानो आरोना लोगोफोर दै होआबा माने जेबो खामानि जाया बाथौखौ लगायनांगौ आरो बिस्थिबार आजि बृहस्पतिबार जालायनोसै हरनि देउटिनि ओंखाम लोगोफोर रेडि जाजोब्बाय आरोना जानोसै ओमफ्राय नै मा ओंख्रि संदो नोंथांमोननोबो एसे देखायलायनोसै आरोना लावजों नाजों आङो बाथोन एवलायबाय नायाथ' दंखायो नालाय बेनिफ्राय नै बेयाव मा खालामना दोनदो देखायनो दै ना बाथोन देना दोनदो आरोना लोगोफोर नायदो ना बाथोन ओमफ्राय आरो हरनि दालि एसे दंमोन आरो दा जालायनोसै आरोना सामफ्रामबो फुंनि सानजौफुनि मोनानि जानायल'
खालि संनाय जानाय जों हिनजावफोरनि खामानिया बेनोल' नामा सङाबाबो मोनजाया लोगोफोर बोरै जाबावगोन आरो ना माबायदि जोंना ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'लायनोसै आरो ना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन जोंखौ बिमा